दिनै मदुइबारि बिटिसि समस्तियाव बेनिफिसियारि मिट बिटिसि सरकारनिफ्राय बानायदों बे कमप्लिटलि गभर्नमेन्ट प्रग्राम पलिटिकेल प्रग्राम नङा आरो बेहाय बाहागो लाफैनाय नुदों बाहाय प्राय हाजार हाजार मानसि बाहाय बाहागो लाबाय 10,000सो आरो बेयो मोनसे एग्जाम्पल बा मोनसे शो खालामो जे बिटिआर सरकारनि आसनिफ्रा आइजोफोरनि गोसोआव हाबदों रायजोफ्रा सेटिसफाइड दा आसाम सरकारनिबो माखासे आसनि दं बेनि सोमोन्दैबो आं बुंबाय दा बे हिसाबै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जुदिও माने दिनैहाय रुलिं जोंहा मोनसे एलायन्स दं बेनि गेजेरनिफ्राय बिनि डेभेलपमेन्टनि थाखाय जिखिनि केयार लानाय जादों जथेस्थ' लाबाय आरो फैगौ समाव आरोबाव बांसिनै बिनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो गोनां जाबाय बेराफारसेथिं जों नुबाय दायो अरुणोदयखौ लानानै बिराद माने मोनसे समाजाव बिराद माने होंगो दोंगो जादों जानायनि जाहोना जाबाय बिजेपि आल'सो होदों जों होनायखायसो मोनदों बिथांमोना बेखौथ' राजनैतिक दलफ्रा बिदिनो क्लेम खालामनानै लागोन खिन्थु बे मोनसे आसाम गभर्नमेन्टनि आसनि दिनै बिजेपि दङ गाबोन बिजेपि गैयाब्लाबो आसनिया सोलिगोन जुदि बन्द जायाबा आरो जिहेतु दा बे मोनसे बिजेपि इउपिपिएल आरो एजिपिनि मोनसे मित्रजोटनि गभर्नमेन्ट दा बिजेपिया बिगार पार्टी हिसाबै बिग ब्रादार हिसाबै बिस्रा बांसिन क्लेम थागोन गिदिर बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै एसे एनै बिबाना जेरावबो जाहैबो जागोन सानबाबो खिन्थु बेखौ लानानै अराजकता जानो नाङा मोननांगौ मोनगोन जायफ्रा निधि मोनगोन आरो जायफ्रा बेनिफिटखौ मोनगोन बिसोरो मा पार्टिनि जानानै थागोन बे बिनि सायावसो आरो दिनै सोरबाया बिजेपिया होदों होननानै बे बेनिफिसियारिया बिजेपि जानांगौ बा इउपिपिएलआ होदों होननानै बे बेनिफिसियारिया इउपिपिएल जानांगौ रावखौबो गेरेन्टि होनो हाया बिथांमोननि सायाव ओंखायनो बेखौ लानानै जोंनाव दावराव दावसि जानो नाङा दा फैबाय थानाय समाव इउपिपिएल एबसुलुट मेजरिटि माने मासि लानानै सरकार आं बावहाय मोनसेल' खोथा बुंगोन जों दा स्टेटआव एलायन्स दङ 26 29सिमबो एलायन्स दं खिन्थु बिटिसिआव जों 2020आवबो आलदा आलदा गेलेदों दाबो आलदा आलदा गेलेदों आंनि गोसोआव साइक'लजिकेलि सेन्टिमेन्टआ मा इउपिपिएल नाय हान्जानि आङो दाजेनगिरि आफाद आरो बे आंनि फिसाबादि साफ्रोमबो बिफाया लुबैयो गावनि फिसाया देरै लावै न'खरखौ सामलायनांगौ न'खरनि गाहाय जानांगौ सोरबाया बाहाय गाहाय जाफैदों बेखौ लुबैयो आंबो आंनि फिसाखौ देरै लावै बे बिटिसि सरकारखौ गावनि दमजों हारसिङै खेबसे सासन खालामनायनि क्षमताखौ जों मोननांगौ आं बेखौ लुबैदों आरो आं बिनि थाखाय खामानि मावगोन आं सानो इसोरा जोंखौ नायहरगोन आरो सारा भारतबर्षनि मानसिफ्रा जोंनि फारसे सिम्पेथि दङ आरो जि दिनै जुदि गोजोननि बाथ्रा बुङो गाहाय सोर लाबोदों सोर लाबोआखै बेखौ दाबि खालामनो दरकार गैया हाथियार लाग्रा आफादफ्रा गावसोरनो जुदि गोजोननि लामायाव फैयामोनबा बाहाय रावबो गोजोन लाबोनो हाया आरो हाथियार लाग्रा आफादफोरखौ सान्ति सुक्तिसिम लांनायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों आंबो दं आं बादिनो गोबां मानसि दं बेयो मोनसे बिराद गिदिर रल थाबाय इभेन 2023आवबो बिएलटि सुक्ति खालामनायाव गासै बर' जाथियानो नांफाजोबनानै मोनसे सान्ति प्रक्रियायाव लाबोदों ओंखायनो सान्तिया गोजोना बैसोरनि थाखाय फैदों जायफ्रानाखि गावनो गाव हाथियार आरो हिंसानि लामाखौ गारनानै गोजोननि थाखाय दावगाबोदों ओंखायनो बेखौ जों दिनै हयथ' गभर्नमेन्टआ सोरनिबा दिनाव दं आरो बे गभर्नमेन्टनि दिनाव जाबाय गभर्नमेन्टआ सहाय खालामदों जों धन्यबाद होगोन खिन्थु बैसोर हाथियार गारफैयामोनबा बे सान्तियाबो फैनाय नङामोन बेनि थाखाय सान्ति आरो गोजोनखौ स्थायि खालामनो आरोबाव माखासे समनि दरखार दंबावो जिहेतु दाबो जों बुंनो हाया जे स्थायि जालांनोसै फैनाया फैबाय नाथाय बेसेबां गोबाव स्थायि जागोन थ' बेखौ लानानै दिनै दा जायफ्रानाखि गोरोबथायाव सलिनाय बिथांमोननि आखायाव बिटिसिनि क्षमताया आरो 5 बोसोर थाबावनाया दरखार आं बेखौ सानो आरो दिनै जेसेबां राजनैतिक दल दं बे राजनैतिक दलफ्राबो बेखौ बुजिलायनानै सनमान होलायोबा मोजां